Hello everyone, welcome to my new blog. दा जों थांनो ओंखारदों नै मैगं खानो। समबारि, प्रमिला, आनै, आबै ओमफ्राय बाजै। दुगैयाखैबो लोबाखैबो एकदम हांगार गोजा, माबा अबेबा हाग्रा सिंनिफ्राय मोदाय ओंखारबोनाय बायदिसो नै ड्रेसफोरा। होनलाय मोदाय ओंखारबाबो जोंना बिदिनो जायो। फुंनिफ्राय दुगैयाखैब्रा, बिदिनो गुब्ले गुब्ला थागासिनो, गोदाव सोराव जि सुबाय। आंबो गोदाव सोराव माबा आंगि बांगि आंगि बांगि दिनै सानसे थाबाय दं। बेसेबा गोबाव मबाइल नायबाय सानैजों। ओमफ्राय मा होनो थबाय थादो, लोगोसे फिनथिं मोनैबा देखायलायनोसै। बैसागु जोबनायनि खाफैदों जों दिनै, जोबाखै आरोना बैसागुआ, मोसाखांनायनि मैगं गैला होनलाय। मा होनदों आबै? दे रायलायलाय, नों रायलायलाय। ओं नै ओरैनो हर ओइ आबै। दे बाल ओरै नायहर। आइ आइ बिजामादैया नुगोन नोंखौ। आबै नै बिजामादैया नुगोन ना नोंखौ? नाहरलाय ओरै। होथेलायबावो मालाय मनाजों। ओइ समबारि नोंना लोगोआ इसो होनलाय, अबेबा थांबा बेजोंसो थांफायो जोङो सानैजों होनलाय। मा होनगोन नोंसोरो बैसागु जोबनायनि मैगं लांनो फैनायाव? मा मैगं खानो फैदो आनै? दिंखिया नङाहाय, मा बेन्दों, सिब्रु फेनसिंनिफ्राय मोनफैलायबाय नै जायगाया। बे जायगाया जोंनि माबासो जाबाय फैबाय थाग्रा फेभरेट। र' मैगं खाना लाग्रोनि एसे, ओमफ्राय जाय दाहाय देखायनोसै र' फार्स्टनिखिनिखौ एसे खाना लाग्रोनि। बेसे बेसे बुरजा बुरजा मोनखो? बिलाहि थाइसे गायना दोनहाय बाजै, जि मोजां। ओइ दाखालि खनसे फैनायाव सनिया खोथादोंमोन बेखौनो लांबा होननानै। ओरैजाय खनसे गिदिंखांबाय जोङो, ओमफ्राय नै एबार ओरैजाय थांलायनि र' खनसे। अबेथिं फैदोंमोनथाय जों दहाय? अबेथिं फैदोंमोनथाय? ओइ नै समबारि। आयौ आं इयाव हराव हारसिं थानो हानाय नङाहाय, फैनोबो हाखानाय नङा आं इयाव। हारसिं थानो ओइनै ओइनै इयाव ओइनै ओइनै खाहर ओइनै आनै। अ इयो नङानो, ओइनै ओइनैसो ओइनै। सिनाय मारालै मानसिया। अ इयो। नै समबारि। सोरो? ओइ फैद' सिख्लाफोर। बार जाखाबाय थानाहाय, फैदो समा जाबाय। बेसे बेसे मोनखो सिख्ला सानै? खावसे खावसेल' मोनदों। मा खाबावखो नोंसोरो? दिंखिया। खालाहाय जोंनो नांलाहाय। बुरजा मोनबाय होनलाय। थांसै। आं मैगं लांनो फैबा फैबा मैगं लांनो फैबा फैबा बे गस्लाखौ गाननो मोनो खोमा आं, बे गस्लाखौल' ना माथाय। बांसिन गस्लानो गोजा खालारल' दंखायो। गोजा फैनांसिगोन आं, गोजा ओमफ्राय एसे गलाब गोथै गलाब बिदिल' दंखायो गस्लाया। ओमफ्राय दासो एसे बेलेग बेलेग कालार बायग्रा जाबाय, अहाबाय होनलाय। दा गासिबो कालारखौनो गानो। ओमफ्राय गोमो कालार बिराद फसायो आं। अ जोंथिं फैदो, मोजां नुदो बिरफुंनायखौ। नै आंनि खानायाव बाथाबजोब्बाय, लामाखौ साफाथार नुदोथ' नै। बेसे बुरजा मोनखो बाजै? मोनबाय। प्रमिला। खुन्थाइबो मैगं बेफारि जानांसिगोनलै बाजै। माबायाव सुकुरबाराव इयाव खाफैनोसै, सुनिबाराव फाननोसै ना मा होनो समबारि? दिंखिया नांगौबा एरियाव लांफैयो। होसोजागोन नोंसोरो। दिंखिया खानो नागिरबाय दाबो। समबारि बाय बाय। हारसिं थांबाय इयो नैथि गावसानि न'थिं होलायथारथार। नै जाहानि न'थिं थांसै। जोंहानि न'आ सिनाया खोन्थाया रावनोबो होनलायथारथार। देनां खोन्थागोन। जोंहानि न' मोनफैबाय नै, जोंहानि न' होनलाय बायला जिला न'। बाय बाय। दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।